Hey everyone, खुलुमबाय नोंथांनिफ्राय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय ओमफ्राय लोगोफोर दायो दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो मन्दिराव थांनो ओंखारबाय दङ आरोना ओंखारबाय माने ओंखारखांबाय थांनो नागिरदों नै बिबार सिबारबो लाखाजोब्बाय आरोना ओमफ्राय जोङो खाथियावनो नालाय लोगोजों आंजोंहाय थांगोन दहायथ' नंला सिगांनिनोमोन नालाय भिडिअआ दाखालि मानदे खालिनिनो बेयो फुङाव थाङासै नालाय दायो बेलासियावसो जों थांगासिनो आरोना नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआबो जा गोबाव जाबायमोन लोगोफोर मानो होनबा आंना मबाइलानो गाज्रि जाना दं आरोना ओमफ्राय नोंथांमोना दायो नायलांबाय थादो जोंहानि लामानि अबस्थाया माबायदि जानानै दं नै आयौ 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 लामानि अबस्था आं प्लास्टिक लागायनानै दंखौ थांगासिनो दङ लामाया मानो मोजां जाना pilih ya ini laki लोगोफोर दायो जोङो पिलपिलि गाखोबाय आरोना पिलपिलि थांगासिनो दङ माने अखा हानाय जाबाय अखा थाइफ्रिदो नालाय आंखौ दा लांबाय दङ माना पिलपिलि थांबाय दङ जोङो दायो अखाबो थाइफ्रिबाय दं नालाय ओंखायनो आथुर जाबाय नै पिलपिलियाव गाखोनानै थांगासिनो एसे अखा बानो दै जाथारो सोरबाफोर बरपेटा र'डआव हाबा जानो लुगैदोंबा दा जाखाथार दैबाना थाबायनो मोनगोन नै लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना माबायाव मन्दिर खाथियाव ओमफ्राय जोङो दायो साथि लागासिनो दङ नै साथि बायगासिनो दङ इदिनो हाबैनोसै आरोना मोनासिगोनबो लोगोफोरा खोमसि जाजोब्बाय नै दायो साथि बासिगासिनो जोङो साथि लानोसै ओमफ्राय लोगोफोर नै मन्दिरा बेयाव जोंनि बरपेटा र'डनि स्टेसनावनो आरोना स्टेसन खाथियावनो नै बेनो जोंना स्टेसना लोगोफोर नै जोंना साथिया लाखांबाय आरोना नै आं साथिखौ गंबा लाबाय आरोना ओमफ्राय नै धुपखौ आं लाखांबाय आखाइ गैयिनि नोंखौ मोखांखौ खोन्थियाखै आं लादो साथिया नोंना नै लोगोफोर जोंहा साबानि साथिखौ गंबा लाबाय आङो ओमफ्राय लगायहैनोसै नै बिनिया सयजन नालाय सयथा लाबाय साबानि थौ थां नै बिथांजोआ मालाय भिडिअ लानो होदो मोखांखौ खोन्थिया बियो माने समायनाद्राय नालाय आं थाबायनो हायामोनथाय नै गोलैसिगोनसो ओमफ्राय नै इयाव बिबारफोरा लाबोखादों आरोना लोगोफोर जोङो दे बरियान थाबाय आंखौ खनसे लानो हायो नोङो आंखौ खनसे ला होनदों आङो ओइ अबेजाय मन्दिरा ओइ नोङा आङो मालाय मन्दिर बायसासो नुदों फाइनेलि लोगोफोर माने मन्दिराव हाबफैनाय लोगो लोगोनो माने बेहाय मिउजिक दामदोंमोन आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो आङो भिडिअखौ होबायमोनानो आपल'ड होबायमोनानो खिन्थु आंना भिडिअआवहाय कपिराइट फैनायनि थाखाय आङो भइस होनाय जाबाय आरोना लोगोफोर माने मार मिउजिक दामदोंमोन ओमफ्राय आङो कपिराइट फैनाय नङा होननानै होबायमोनानो आरोना भिडिअखौ आपल'ड ओमफ्राय खिन्थु आङो भिडिअखौ दानफिननानै दायो नोंथांमोननो बे ससेयाव मिउजिकखौनो सोनानै होनोसै आरोना नोंथांमोना नायला माने आपल'ड होखांनानैसो जुदि कपिराइट फैनायखौ मिथियो अब्ला मार खस्थ' जायो आरोना लोगोफोर भिडिअखौ आरो गोदान एडिट खालामफिन ओमफ्राय मिउजिकखौ दाननानै गोदान सोना होफिन बिदिनो मार फेजाल जायो आरोना लोगोफोर मोनसे भिडिअ एडिट खालामना होनायाबो एसेल' नङा आरोना बेखायनो जि टाइम लायो ओमफ्राय भिडिअखौ बानायगोन खिन्थु आङो एडिट खालामनो बानानैनो जि गोबाव दोनखायो आरोना बेबो मानदे खालिनिनोमोन ओमफ्राय दिनैसो आं एडिट खालामनानै होबाय दायो नायलांबाय थादो
लोगोफोर दायो जोंनिया फुजा खालामनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय मा होनो लोगोफोर स्पेसआनो फुल जाना होनानै भिडिअखौनो मोजाङै खालामजोबनो मोनासै ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर बेखिनिखौनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमनो नाजागोन लोगोफोर माने गोसोबानो भिडिअ खालामनानै होनो हायाखै आरोना लोगोफोर मबाइल गाज्रि जानानै जोबोद प्रब्लेम जानानै दङ आंहा बेखायनो हानायमानि थाबनो भिडिअ लाबोनो नाजागोन बाय बाय